खुलुमबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआव आं नोंथांमोननो मोनसे जोबोद मोजां मबाइल एप्लिकेसन लानानै फैदों। बे एप्लिकेसननि थ्रुयै नोंथाङा गोबां रां खामायनो हागोन आरो नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो बिनि माबोरै बेनि एप्लिकेसननि थ्रुयै रांखौ खामायनो हागोन बेखौ मिथिगोन। नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन अब्लासो नोंथाङा गासै खोथाखौ मिथिनो मोनगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो आं फंसे खोथा बुंनो सानखादों। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि घन्टी बटनखौ दाबायनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ खालामोब्ला नोंथाङा फार्स्ट नुजेनो जेन। दानिया फैदो भिडिअखौ जागायनोसै। बे एप्लिकेसननि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दङ। बेयाव थांनानै नोंसोरो डाउनलड खालामना लानो हागोन आरो दा आङो प्ले स्ट'रनिफ्राय दिन्थिनोसै नोंसोरनो। प्ले स्ट'राव थांनानै एप स्टेसन सार्च खालामनो हानांगोन नोंथांमोना। आङो डाउनलड खालामनाय दङ, ओमफ्राय अपेन खालामनोसै। अपेन खालामबाय। अपेन खालामनाय लोगो लोगो नैबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना। दानिया फैदो नोंथांमोना नैबेयावनो गोबां एप्लिकेसन फैना थागोन। बेयावनो नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन आरो बेयावनो इनस्टल खालामनांगोन। बै इनस्टल खालामखांनाय एप्लिकेसना माइ एप्सआव थांना थाहैगोन। दा नैयाव आंहा इनस्टल खालामखांबाय, बेनिफ्राय गैथ'वा दा। बेयाव सानफ्रोमबो बेलेग बेलेग एप्लिकेसन फैयो। बेखौ इनस्टल खालामलांबाय थानांगोन नोंथांमोना। माइ एप्सआव थांनांगोन। माइ एप्सआव थांना थाहैगोन बेनि इनस्टल खालामनाय एप्लिकेसना। बेयावनो नैफोरो आं इनस्टल खालामनाय एप बेफोरखौ गेलेब्ला नोंथांमोना बेनिफ्राय गोबां रां खामायनो हागोन। बेखौ माबायदि रां खामायनो बेनिफ्राय बेखौ आं एसे बुजायना होनोसै। हमना ला लाइक मिउजिक भिडिअ बेयावनो हाबदो। दानिया बेयावनो हाबनो खिथिनोसै। दानिया नायदो नैयाव नों एकाउन्ट खुलिना लानांगोन। नैयावबो नोंथाङा रां खामायनो हागोन रोंबोला। बेनि सोमोन्दै दा बुंथ'ला आङो, उनाव बुंगोन। नैखौ नोंथांमोना भिडिअखौ नायनांगोन आरो माबा खालामनांगोन, बेखौ प्ले खालामनानै लाइक खालामना होनांगोन। दानिया फैदो इनभाइटखौ नायदो। इनभाइट खालामनानै नोंसोरो वाट्सएप फेसबुक बेफोराव इनभाइट खालामनानै नोंसोरो सासे लोगोनिफ्राय 250 कइन्स मोननो हागोन आरो 250 कइन्सआ नोंहा बेयाव प्लास जालांबाय थागोन। गासैबो नैबेयाव प्लास जालांबाय थागोन। दिनै बेसेबां खामायदो बेसेबां मा जादों बेयो प्लास जालांबाय थागोन। वालेटआव नायनो हागोन नोंसोरो। पे आउटनि सोमोन्दै आं दिनै बुंथ'लिया। नोंथांमोना बेखौ नेक्स्ट भिडिअआव मोनगोन। बिनि फैसाखौ माबायदि दिहुनो बेनि सोमोन्दै आङो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो बुजायगोन आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नायब्लानो नुनो मोनगोन बेनिफ्राय रांखौ माबायदि दिहुननायनि मेथडखौ आं बेनि भिडिअखौ साननैसोनि उनाव हरगोन। जुदि आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो माबाफोर जुदि बुजिनो दंबावोब्ला कमेन्टआव सोंनो हागोन नोंथांमोना माबायदि खालामो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। दोनथ'बाय दे लोगोफोर। बिनि नेक्स्ट भिडिअखौ उनाव हरगोन आङो नोंथांमोननो।